नै लोगोफोर नैबे दानि आइया नारेंखलदो बे थाइजौ नामा नारेंखल थाइजौ ओमफ्राय नै सासेया दानि सुजि बनायदोंमोन बोरो आंलाय सुजिया ओमफ्राय बेलाय सोरनि ओंखाम सोमनाय आरो ओमफ्राय आंबो नै गय सरि माबा नारेंखल एसे जानोसै आरोना दायो नै लोगोफोर मोनानि 5:12 जाबाय मा ओंख्रि संनो नायदो दायो मोनानि थाखाय आरो दै लोगोफोर मोनानि थाखाय माने ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय दा बेनोथ' मा ओंख्रि संगोन दालि ओमफ्राय ना बाथोन ओमफ्राय केरेला ओमफ्राय भिन्दि भाजा बा खैथाबा आइटेमबो दिनै खैथाबा संगोन नामा आयु खैथाबानो जालायबाय नै थांनाय भिन्दि दोङो न'आव लाना फैखाना नै लोगोफोर माने खोरोमगासिनो ओइ गोजौआव अखा थाइफ्रिबाय भिन्दिया मायाव दोङो नो म' मोनसेयाव नै भिन्दिखौ जायो आरोना माने भिन्दिया थाब गाज्रि जायो नालाय दा बेनिखायनो भिन्दिखौ लाना लाबाय आरोना आखायाव दंना गैला आरो हा ओइनि इयाव लाना फैथांनो नै आहा थाव लाना फैदो ओइयाव नों सिंगल गानलै आं माबा हाबनो बारायलांथारलै माबा हाद्रि गांसो ओइयावबो दंमोनहाय बस्था गामलायावबो अबेया ओइनि सानजौफुनि ना बेलासिनि ओंखाम जाखो नोंलाय ना हरनि जाखो हा अखा खोरोमनायाव आं मबाइल दांबाय थानाङालै माबा ओइ बा सादो सोमलायना ओंखाम जाबायलै नोङो ना ओइ खबर लाखानोखा मानो खाल' बिल' मोनदो मासे देनजारलै नोङो दायो नै लोगोफोर फुंनि 7:37 दा बे समाव आबौआ माने इरुं जिरबाय थादो आबौ इरुंखौ मानो जिरदोलै इरुंखौ मानो जिरदो हा इरुंखौ मानो जिरदो ओइ नै मैगं थिलिना मा बेरा दुमनोनो बिनि थाखायनो माने इरुंखौ जिरबाय थादो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ना मा बुङो आरो सोरबाफोर गोदानै चेनेलाव फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे कमेन्ट लाइक आरो हायोब्ला शेयारबो खालामना होलायदो दसे अखा हाना होदों आरोना अखा हाना होनानै जायगाया बोरै जादों सिदो जाजोबलायबाय जायगाया दा नै ओंखाम जादों फुंनि नों दा अफिसाव थांगोन ना उदालगुरि थांगोन अफिसाव थांगोन ना उदालगुरि थांगोन नङा बेनोथ' जेनेबा मा होनना बुङो उदालगुरि डाइरेक्ट थांग्रोगोन ना अफिसाव हाबहैगोन अफिसाव हाबहैगोन हो डाइरेक्ट उदालगुरि थांखागोन मा मैगंलै माथो मा भाजा आलु लेस्रा मैगं बायबो गैया होमबा मियाफोरनि गैया गोरान जाखो बोथिसे एकदम मोजां मैगं मोनबाय थादो ना बाथोन एवो
ओमफ्राय अखाया खैथासोनिफ्राय हानाय Hơi ăn mình sao? Cái đàn nhá ăn được lấy. खानाव ना Xem này thằng bà. Rung ra làm được. बोरै खान्थाल हानगोन आंना Ăn cái gạo của nó mà đi ra. आनारस जानोसै दा आनारस लेम दे Hơi kia cái này rong besar pakalan rokan aja sih. Neng sudah manjat. Tarai. मा पियास लेमखौ सोदो हा मा खालामनो पियासखौ Ná mà đi được cái này. एवनो नै ओंखाम हैलायसिगोन सासेया दसेनो Hostu. Suji एवनाय सोर एवदो Ayo dendang. मा मोखांखौनो सिनाया खोमसिदो दा दसे थाना आनारसखौ जानोसै सुजि जाग्रोनोसै Mana बा सातथासो जासिगोन जां अमा नाथथा होनना बुंदो दहायसो बैयाव मन्दिराव माबा टल बुदो 6टा बाजियाव आठथा जासिगोन टाइमा दा बिनिफ्राय फुंनि ओंखाम मोनजोबखाबायना ओंखामा दा जानोसै ना आंनोबो खुरदो ना मा बुङो बेनिफ्राय नों मा जादो ना बाथोन खालामदों सुजि जादों आं माबायदि जादो सुजि एवनाय गोथावानो जादों सोर एवनायमोन आइलै बारा आं मोजां नाङासै जानो नोंलाय अमायासो गोथाव नोंना अमा बेदरासो गोथाव बेलेगाथ' गोथाव नङा आरो अमानि अनगायै जेबो गोथाव गैया नोंहा अमायासो गोथाव ना गरम बायलै बा ओंखाम खुरदो ना र' खांसि गंनैसो सुनि नै बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जों दा सानैबो बारियाव थांगासिनो बा दा नै बारियाव जों मा नागिरनो थांगोन होनलाय हा आनारस दे माथिं दङ आनारसालाय हा बोथोरा थान्दा ना दे खायदो मानो मोनदोबालाय खाखागोन रा मोनबाय थेवबो नै आनारस थाइसे मोनबाय बारियाव खानोसै साबे दे फैदो नै बोथोरा बोरै लोगोफोर नैथिं खान्थालाबो नै मोनाखै dia ni cing doonfaygrison